स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थारैनो रायजोआव आइजोफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। लाख लाख आइजोफोरा मोननो थांगासिनो दं सरखारि रां। फैगौ 2025 मायथाइनि 1 फेब्रुआरिनिफ्राय आइजोफोरा सरखारि रां मोनगोन। नंगौ, अरुणोदय बिथांखिनि सायाव हिमन्त बिश्व शर्मा सरकारनि गिदिर थिरांथा। थारैनो अरुणोदय 3.0 खौ थाबैनो रायजोनि आइजोफोरनि थाखाय हगारनाय जागोन। बेनिखायनो साफ्रोमबो मुलाम्फागिरिफोरा गोनां फोरमानलाइफोरखौ थि खालामनानै ला। लोगोसे नोंथाङा सरखारि रां मोननो थाखाय आर'जलाइखौ फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय खालामनो हागोन। नंगौ, रायजोनि 12,60,000 गोदान आइजोफोरखौ अरुणोदय 3.0 आव थिसननाय जागोन आरो मोनफ्रोमबो बियाबाव 10,000 आइजोफोरनो सरखारि रांखौ होनाय जागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफोराल' अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थारैनो रायजोआव आइजोफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। लाख लाख आइजोफोरा मोननो थांगासिनो दं सरखारि रां। फैगौ 2025 मायथाइनि 1 फेब्रुआरिनिफ्राय आइजोफोरा सरखारि रां मोनगोन। नंगौ, अरुणोदय बिथांखिनि सायाव हिमन्त बिश्व शर्मा सरकारनि गिदिर थिरांथा। थारैनो अरुणोदय 3.0 खौ थाबैनो रायजोनि आइजोफोरनि थाखाय हगारनाय जागोन। बेनिखायनो साफ्रोमबो मुलाम्फागिरिफोरा गोनां फोरमानलाइफोरखौ थि खालामनानै ला। लोगोसे नोंथाङा सरखारि रां मोननो थाखाय आर'जलाइखौ फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय खालामनो हागोन। नंगौ, रायजोनि 12,60,000 गोदान आइजोफोरखौ अरुणोदय 3.0 आव थिसननाय जागोन आरो मोनफ्रोमबो बियाबाव 10,000 आइजोफोरनो सरखारि रांखौ होनाय जागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफोराल' अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थारैनो रायजोआव आइजोफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। लाख लाख आइजोफोरा मोननो थांगासिनो दं सरखारि रां। फैगौ 2025 मायथाइनि 1 फेब्रुआरिनिफ्राय आइजोफोरा सरखारि रां मोनगोन। नंगौ, अरुणोदय बिथांखिनि सायाव हिमन्त बिश्व शर्मा सरकारनि गिदिर थिरांथा। थारैनो अरुणोदय 3.0 खौ थाबैनो रायजोनि आइजोफोरनि थाखाय हगारनाय जागोन। बेनिखायनो साफ्रोमबो मुलाम्फागिरिफोरा गोनां फोरमानलाइफोरखौ थि खालामनानै ला। लोगोसे नोंथाङा सरखारि रां मोननो थाखाय आर'जलाइखौ फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय खालामनो हागोन। नंगौ, रायजोनि 12,60,000 गोदान आइजोफोरखौ अरुणोदय 3.0 आव थिसननाय जागोन आरो मोनफ्रोमबो बियाबाव 10,000 आइजोफोरनो सरखारि रांखौ होनाय जागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफोराल' अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थारैनो रायजोआव आइजोफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। लाख लाख आइजोफोरा मोननो थांगासिनो दं सरखारि रां। फैगौ 2025 मायथाइनि 1 फेब्रुआरिनिफ्राय आइजोफोरा सरखारि रां मोनगोन।
नंगौ अरुणोदय बिथांखिनि सायाव हिमन्त बिश्व शर्मा सरकारनि गिदिर थिरांथा थारैनो अरुणोदय 3.0 खौ थाबैनो रायजोनि आइजोफोरनि थाखाय हगारनाय जागोन। बेनिखायनो साफ्रोमबो मुलाम्फागिरिफोरा गोनां फोरमानलाइफोरखौ थि खालामनानै ला। लोगोसे नोंथाङा सरखारि रां मोननो थाखाय आर'जलाइखौ फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय खालामनो हागोन। नंगौ रायजोनि 12,60,000 गोदान आइजोफोरखौ अरुणोदय 3.0 आव थिसननाय जागोन आरो मोनफ्रोमबो बियाबाव 10,000 आइजोफोरनो सरखारि रांखौ होनाय जागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफोराल' अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थारैनो रायजोआव आइजोफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। लाख लाख आइजोफोरा मोननो थांगासिनो दं सरखारि रां। फैगौ 2025 मायथाइनि 1 फेब्रुआरिनिफ्राय आइजोफोरा सरखारि रां मोनगोन। नंगौ अरुणोदय बिथांखिनि सायाव हिमन्त बिश्व शर्मा सरकारनि गिदिर थिरांथा थारैनो अरुणोदय 3.0 खौ थाबैनो रायजोनि आइजोफोरनि थाखाय हगारनाय जागोन। बेनिखायनो साफ्रोमबो मुलाम्फागिरिफोरा गोनां फोरमानलाइफोरखौ थि खालामनानै ला। लोगोसे नोंथाङा सरखारि रां मोननो थाखाय आर'जलाइखौ फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय खालामनो हागोन। नंगौ रायजोनि 12,60,000 गोदान आइजोफोरखौ अरुणोदय 3.0 आव थिसननाय जागोन आरो मोनफ्रोमबो बियाबाव 10,000 आइजोफोरनो सरखारि रांखौ होनाय जागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफोराल' अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा।